जों गासिबो मानसिफोरानो गोरिबनिफ्राय नायनानै आरो बेसेबांबा धोनि मानसिफोर थारमाने जोङो नुदों जायनि न'फोरा बेसेबांबा स्टाइलिश आरो बेजों लोगोसे माखासे गारि गुरा दंलाबायो आरो माखासे गारिफोर दंलाबायो दा नोंथांनाव माब्लाबा ओरैबायसा मोनसे कुइसन फैफेरदों नामा जे बुहुमनि बयनिख्रुइबो थारमाने धोनिसिन मानसिनाव मा बेसादफोर थानो हागौ बिसोरनि न'आ बेसेबां बुरजा रांनि थारमाने बेखौ थारमाने साननाय फैफेरदों नामा आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दं मानसि बुहुमनि थारमाने बयनिख्रुइबो बर्तमान थारमाने बयनिख्रुइबो धोनिसिन मानसिनि न'खर आरो बिसोरनि रां रुफा धन दौलत गासैबो खोथाजोबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गरमद्राय जाबाय आङो जेकेटखौ खुना लानि आरो नैबे 2023 नि बयनिख्रुइबो थारमाने बुहुमनि गेजेराव धोनिसिन न'खरानो जाहैबाय आल नाहयान रयेल फेमिलि बियो जाहैबाय दुबाइनि बेसेबांबा धोनि फेमिलि बुहुमनि 6% थाव ओंखारग्रा जायगाफोरखौ थारमाने रिजार्भ खालामनानै दोनदो बिसोरनि न'खरनि थारमाने अनगायै बि एरियाफ्राव थारमाने रावबो थावफोरखौ थारमाने दिहुननो हाया आरो बेजों लोगोसेयैनो बिसोरा माने बेसेबांबा गेदेर फुटबल क्लाब दङ दा फुटबल क्लाबनि मुङानो जाहैबाय नै दा मैनचेस्टार सिटी फुटबल क्लाब होननानै बुङो आरो बेजों लोगोसे रियानानि मोनसे बिउटि फेशन ब्रेन्डनि थारमाने ब्रेन्डआव थारमाने बिसोरा इनभेस्टमेन्ट खालामनाय दं माने फैसा बाहायनानै दोननाय दं दा बेजों लोगोसेनो आरोबाव जों मिथिखायो एलन मास्कनि स्पेस एक्सआ बेसेबांबा थारमाने मा होननानै बुङो बेसेबांबा नामजादा नैबे स्पेस एक्सआवबो थारमाने बिसोरा रां इनभेस्टमेन्ट खालामनानै दोननाय दं होमबा बेसेबां धोनि जानो हागौ बिसोरा खेबसे साननानै नायदो नैबे फेमिलिया 2023 लागै माने ओरैबायदि थारमाने रां खामायदों टटेल अफ $305 बिलियन जोंनि इन्डियान रुपिसाव नायोब्ला बेखौ 25 लाख क्र'र्सनिबो सायाव ओरैनानै मिथिनानै मोननाय जादों होमबा बेसेबां धोनि जानो हागौ नोंथांमोना साननानै नायबावदो राङाथ' जाहैबाय बेखिनिया आरो बेजों लोगोसे सम्पत्ति होननानै बुङोब्ला बिसोरनाव थाग्रा न' जायखौ थारमाने राजमहल होननानै बुंजागोन पेलेस होननानै बुंजागोन टटेल अफ 4,078 क्र'र्सनि थारमाने मोनसे प्रेसिडेन्सियेल थारमाने राजा राजमहल बायदि थारमाने बेसेबांबा लाक्जारि थारमाने बिसोरनाव बांग्ल' दं बा पेलेस होनजागोन आरो बेनि अनगायै गं 8 थारमाने 8टा प्राइभेट जेट्सफोर दं आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो खोन्थाखाबाय पपुलार थारमाने नामजादा बेसेबांबा नामजादा गंसे फुटबल क्लाब दं होननानै आरो नैबे फेमिलिनि हेडआनो जाहैबाय UAE हादरनि थारमाने प्रेसिडेन्ट बिथांनि मुङानो जाहैबाय नामफ्रा बेसेबांबा गोलाव गोसोआव थालाया मबाइलावसो नायनानै होननांगौ जालायदों मोहाम्मद बिन जायेद आल नाहयान बिथाङानो जाहैबाय नैबे बेसेबांबा लाक्जारि फेमिलिनि धोनि थारमाने न'खरनि थारमाने हेड होननानै बुंदों दा बिथाङा ओरैबायदि गेदेर फेमिलिजों थायो थारमाने जइन्ट फेमिलिजों थायो बिथांजों लोगोसे 18 जन थारमाने आरोबाव बिदा फंबाय थादेरबावो आरो बेजों लोगोसेनो 11 जन थारमाने सिस्टारफोर थारमाने बिनानाव बिब'फोर थाजाबो जाहैबाय आरो बेजों लोगोसेयैनो बिथांनि फिसौ फिथाइफोर थायो टटेल 18 जन थारमाने आरोबाव फिसौ फिथाइफोर दं जाहैबाय आरो नैबे प्रेसिडेन्टनि उन्दैसिन फंबाया ओरैबायदि थारमाने कार कालेक्सन खालामनानै दोनदो जाहैबाय अभार 700निबो सायाव थारमाने लाक्जारियास सुपार कारफोर SUV जाहैबाय ओमफ्राय माखासे बेसेबांबा दामि गारिफोर थारमाने कालेक्सन खालामनानै दोनदों नोंथांमोना नायलांदो मा कालेक्सन दं आं खोथालांगासिनो दं बैफोर लाक्जारि एबा स्पर्ट्स कार SUVफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो दामिसिनानो जाहैबाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन थारमाने SUVआनो थारमाने स्पर्ट्स इउटिलिटेड भेहिकल जाय थारमाने गोजौ जायो जेरै फर्चुनार जाहैबाय बेफोर SUV जाहैबाय दा बयनिख्रुइबो बुहुमनि देरसिन थारमाने SUVआनो नै बिथां फंबायनियाव दं जाहैबाय बेजों लोगोसेनो आरोबाव नेक्स्टआनो जाहैबाय गंबा थारमाने बुगाटि वेरन दङ जाहैबाय आरो बेजों लोगोसे लेम्बरगिनी रेवेन्टेन गंसे दं जाहैबाय नेक्स्टआनो जाहैबाय मार्सिडिज बेन्ज CLK GTR गंसे दं जाहैबाय नेक्स्ट गंसे फेरारी 599XX आरो बेजों लोगोसेनो मैक्लेरेन MC12 गंसे दं होननानै खोनानो मोनो बेसेबां दामि गारि दङ बिसोरनि प्रेसिडेन्सियेल रयेल पेलेसआ दुबाइनि आबुधाबि होननाय जायगायाव दङ आरो नोंथांमोना बे जायगाखौ खोनादों जानो हागौ आरो बे बिसोरनि थारमाने जि जायगायाव दङ बे जायगाया टटेल अफ 94 एकार होनोब्ला खमसे खमबाबो 135 बिघा थारमाने
माबायाव जायगायाव थारमाने बिसोरनि न'खौ बानायनाय जादों बेसेबां गुवार जायगा जानांगौ नोंथाङा साननानैबो सानस'नो हानाय नङा दुनियायाव बुहुमाव मानसिफोरा ओरैबायदि थारमाने माखासे सिमांफोरखौ सुजुनानै दोनो जे ओरैबायदि खालामगोन होननानै दा बुहुमाव ओरैबायदिबो मानसिफोर दङ जाय माने उन्दैनिफ्रायनो बेसेबांबा धोनिखा आरो बेफोरखौ थारमाने जायहा थारमाने बेसेबांबा इन्टेलिजेन्ट माने मोजां साननो गोरों मानसिफोरासो थारमाने बेफोरबायदि माबाखौ इउटिलाइज खालामनानै थारमाने दा रांनि सायाव रां खामायगासिनो दं बुहुमाव थारैनो बेफोरबायदि मानसिफोर दङ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनि गेजेराव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो आंनि फेसबुक पेजखौ जुदि फल' खालामाखैबा फल' खालामनानै ला मानो होनब्ला आङो माखासे थारमाने इनफरमेटिभ भिडिअसफोर बानायनानै बेसेबांबा मोजां मोनो नैबेफोरबायदि भिडिअसफोरा जानो हागौ नोंथांनि लाइफआव माबा मोनसे भेलु होनो हागौ आं बेफोरबायदि भिडिअसफोरखौ बानायनानै मोजां मोनो गोजोन्थों जै बर' हारिनि